Senafor. Này जोंहा mana sedang naik gथ'फोरखौ mana sedang mana dong Jibika foto सोरनि फट' नायदों आदानि हाबानि फट' नायगासिनो जोंहा दिनैहाय माने सोलाबाखैमोन आरोना फट' नायनो ओमफ्राय दिनैसो आरामसे बिदि जनानै लाबाय ओमफ्राय नै बिथिंजाय लेपटपआवहाय नायगासिनो आरोना नै नायगासिनो ओमफ्राय नै बिथिंजाय फट' माखा नायनो मोनाखैमोन बियो हाबा खालिनिमोन आरोना अबेबा मोजां मोजां उथिदों फट'फोरानो ओमफ्राय अबेबा खायलें खुइलें केमेरामेनानो जेथिं मेथिं खारथिंबाय थायो मानसियानो जेराव मोजां थायो बेयाव थिखाङा खारलाबाय थायो मानसिया बेखौबो मोजां नुदों राजा रानि बायदिनि मबाइलाव मोजां उथियालै लेपटपआव बिराद मोजां स्रां स्रां नुदों आरोना ओमफ्राय मबाइलावहाय बांद्राय मोजां नुवाखै ब्लार जादों सिख्लाफोरानो जों गामिना नायगासिनो आरोना जोंहा नै मेहेन्दी आखिनायमोन बियो मेहेन्दी आखिनाय ओमफ्राय नै लोगोफोरजों लाबाय आरोना ओमफ्राय नै आयै गथ' माखायानो ओंखाम जानाय नै गथ' माखाखौ ओंखाम जानायाव बिदि लादोंमोन आरोना जि साफा उथिखादों नै फट'फोरा एक्टर एक्ट्रेसानोसै आरोना हमला बसुमतारीजों आंजों हमला देउरिजों आंजों नै ते पापाङानो ओमफ्राय आहा मुथुथु बेयावलाय मानो मिसिब्लाबायनायबा आं लेबेलथार आब' आलायस्रिमोनजों लादोंमोन नै पिक्सार मोजां उथिदों फट'फ्रा नैबे जोंहा बिबोनां गथ' माखाजों लादों आरोना बिबोनां गोजा गासैबो ओमफ्राय नैबे लोगो ओमफ्राय बिथिंजाय थानाया बिनानाव आरोना नै अ माय गड जानला मानला थिखांला जोबदों नै बिराद मोजां जनानै फट' नायगासिनो आरोना जों दायो गालेलि जालायदों सासेया फट' नायदोंना जोङो हाबानि अम्बिकानि ओंखाम जानायखौबो नुदोंना मारै सोलादोंमोन नोङो हाबायाव ओंखामखौ आयौ इदि सोलादोंमोन उन्दुलायनानै दोंनि सासेयाबो नै बियो हाबा खालिनिमोन आरोना नै बेफोर हाबा खालिनि मेकआप खालामजादोंमोन आरोना देलायहोजादोंमोन आङो देलायनाय फार्स्ट देलायनाय आब' आलायस्रिमोनजों फिसा जाजोबो मानो इदि फिसा जाजोबदोबा जोंहा फट' नायबाय थानोसै दे लोगोफोर बाय बाय